ओइ फाग्ला उन्दुगादुरा दाबो सिखारनो जाया नामा नोंहा ना सिमांफोराव समा माबि नुबाय एफा गोबाव उन्दुयो थाब सिखार सोर हौवाजों जुलि जानांगौ जाखो आङो पाप्पिया सिगां मोजां बाथ्रा बुंनानै मटर गारि दं होननानै थगायना लाबोबाय दा नुबाय हनै न'आनो जिख्लाबसेल' पाप्पिना साला आरो सिखारबावाखैसो नोङो दाबो सिखारबावाखैसो नोङो र' नोंखौ आयु सिबा बे साला दाउब'आ पाप्पिया साला गाबबो सोलायनो रोङैया सेस खालामजोब्बाय मालाय एथ' मोजां उन्दुनायखौ एकदम हौवायाव थाइलेन्डआव मोसालायनो सिमां नुनायाव सोर नोमा खर'जों मोसानाय सिमां नुनाय नोंलाय ओं बे नोमानि खर'जों गोजौआव बिरथिंलाबायनाय सिमां नुथारदों आं नोङो बिफा आफाया नोंखौ आलासि जानो लेंहरदोंमोन हा मानो सना दाउला खासि जागोन खोमा मा दाउला खासि बिफा बिमा होमबा र' थांथोंल' बियो थांसैलै बिमा दे थांदो हासुगुलायनायल' लोंबोनाङा ए बन्दा र' बन्दा अबाव थांनोब्रा आंना बिखुनजोआनो सनाथारलै लिंहरलायबाय दाउला खासि जानो देलै जाना फै माथो बुन्दाफोर अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय बेरायहैनो र' मा थांहां माहां ओरै फैब्रा मोजां रायलायनांगौ ना गोदोनिफ्रायनो एथ' मोजां लोगो जाबबाय दा नोंसोर मा एरा खालामो नोंसोरो हाब आंखौ उन्दैयाव हाबा जादों होनना बिदि एरा खालामनाङाब्रा नोंसोरो थोद इदि नङालै जों नायनांसिगोनसोलै बिखुनजोआ अनसुलि जागोन ना जाया जोंना जागोन मोजांखौ नायनानै लाखा नोंसोर मिथिबाय दे बिदिबा नायनांसिगोनसो मोनगोन ना मोना होलांथारसैलै जाना फैनोसै र' दे थां होमबा थांबाय था दे थांबाय था आसोल दिनै मेनेज खालामनो नों होदोब्रा दिनै आं मैयासो होथारदों माथो बाजेट गैयालै आंनाव थ' आं लोंगोन ना दिनै नों होदो दा जाबाय होमबालाय बिखुनजोनाबो महरा फिसाजो बायदि एखे जाबाय नालाय ब्रा बिखुनजोखौ नुबा न'आवसो थांनो गोसो जादोंना दिनैबा मोनजागोन ना मोनजाया जाखोलै मोनजागोना आसा खमसै नामा आफा मोनफैबाय औ दे जय जाथों आफा बुरजायसो जय जाथों जिराय आफा जिराय
जिराय आफा ओरै जिराय थाब जावैसो मोनफैबाय औ आफा आं जिरायनि थाब आथिङालाय मा जाजोबखो दे दानिलै लामायाव पवालिफोर एकदम जौ लोंलाबायनानै गोलैलाबायनानै दंमोन इयावनो थिखोबोनायाव एसे मैला नांबाय अबाव नांदों अबाव इयाव अबाव आथिङावसो आथिङाव हाबनांबाय आथिङाव दे जेबो नङा दे आथिं आखाइखौ सुस्र'हैदो ओमफ्रायो बिमा सिखा खंखाया इयाव दोनदोंमोन आं इयाव मा फोरों मोना सिखा खंखाय लायनो थिनखोलै अबे नै हाबाब मा खालामनांगौ आफा बिजोंलाय दाउलाखौ दा मोनायावनो जानोसै नोङो हाग्राखौ एवहैदो जेबो नङा नोङो गोसोबायदि मावहैदो आरना फिसा आरना बबेथिंजायनिखौ दाननांगौ जाखो आफा ओइ न'नखैजाय बिराद हाग्रा जाना दङ हाग्रा गुदु जाना दंथारो दे मोजाङै बोरो मोजाङै दान दे आफा थां बिमा साखौ फुदुंहैदो नोङो दे फाफि बोरायाबो नुस्लिद मेगनाबो आयौ बे एफा बुरजा हाग्राखौ बोरै दानस'नांगौ जाखोलाय जोलै माबा जानो फैदों माबासो मोनजाफैदों साला हिनजावा गोदै होननानै आंखौ थिननानै बेयाव हाग्रासो दाननो फैदों सना आइ आफाया मा मावनो बेखौ मावगोन मा जानो बेखौ सानगोन आं बाराबा मावालासिनो अबेबा खनायाव दलल' उन्दुना थाग्रागोनलै आंना बाराबा आच्छा बुंदोंमोन सानफ्रामबो आं लोंबाय थाबा बोरै जानांगौब्रा जागोनलै आंबो लोंगोन ना गाबोन मा सिन्था खालामदों नोंलाय गाबोननो लोंहोलायगोन आं टाइमाव दंखायो बेसेबां लोंनो नोंलाय गाबोननो गुल्लाव गोथाव लाबोना होफैगोन आं नोंनो जायोब्रा लोंदोल'ना दिनै माखौ दावराव जाबाय थायो नोंसोरलाय मिनिसालाय जाखायोना बिदिनो दे लों आच्छा नानि नोंना गोसोना अबेनिब्रा नानि माने आं थानायाव नोंसोर गिनांगौनि खोथायानो गैया जाबायलै नोंना लोंबाथाय खालिबो डाइलगाल' फैबाय थायो मोनथिबायना नों नानि होननानै गोसोथोनायखौल' खोन्थादो नोङो आंना जल्ला गामिनिसोलै गोसोथोनाया जल्ला गामिनिसो होमबा जल्ला गामिनिसो होमबा जायो आच्छा बुंदोंमोन बे बुहुमाव आंनो खालि सिख्लाफोरखौ गोथांल' नांगौलै थैल' जानांगौ दाना सिख्ला मोजां मोननो बिराद गोब्राब बांगाल सावथाल जल्दा आदिबासि गासिबो सोलियो सिख्लाल' जानांगौ नंगौ दरखार गैयालै बेफोरखौ दानबाय थानो खेला बेदर जानो थिनहरदों बे आंखौ र' न'आव मोनहैग्रोथों बे हिन्जावखौनो गारदावहैगोनलां आंलाय सानबैसे मेगन नुयि जानानै थाबावनो नुनायालाय नुयो एसे
मालाबा मालाबा नुवा जायो बिजामादै फैखानायावनो मावलांजोबखादोंसै खामानिखौ दाउला खासि जानो होनना लेंहरबाय दाउला खासिबो गैया गोरान गोरान बोरै जाहरलांनांगौ जाखो लासिं सिं लाजिनायनि बाथ्रा गैया फिसाजोंसो आगा टेनसन गैयालै मावथोंलै मावथों अह दानखांबाय दं दे आफा हाबा जिरायफै ओंखाम उखैबाय नामा फिसा उखैबायमोनलै आफा उखैबाय ओइ बिमानो जावैसा ओंखाम उखैबायनो ओरै फैलाय जावैसा ओंखाम उखैबायनो ओंखामा लाबोदो ओंखामानो गदसेबो गैया ओंखाम गैया माइरंआलाय माथो जाखो माइरंआबो गदसेबो गैया मा नोंखौ खोन्थाखानो हायामोन नामा आफा ओइ आफा नोंनालाय मेगना नुयो नामाब्रा ओइ नुवालै आफा नुवा आंना नुवा नोङो संखानांगौब्रा बिजामादै फैनायावनो बिजामादै फैदों होनना मिथिखाथारदों नों बिदि जानाङा सिगां नोङो सिगां जेबो नंला जिरायलाय आफा जिरायलाय आं थांखानोसै खोमा आफा दाउला खासिखौबो खानानै दोनखादोंमोन आं मैया माबा नोमाया खानानै दोनखादोंमोन खारग'बायनो थांसै खोमा आफा आं दिनै थांथ'नोसै थांसैबालाय थौदो ओरैजायसो आफा नों जिरायथ'ना थादो आफा आं थांसै जिरायथ'ना थादो नोङो ओरैजायसो आं थांसै आफा दे आफा थाथ'दो दै आयै थाथ'दो दे जावैसो दे मालाबा फैबा जालांनो हागोन मोजाङै मोजां थांदो दै दे मा थोद बन्दा दानो गल्लासो होनदों गल्ला बिखुनजो मोनबासो बुजिगोन नोंसोरो साला हिनजाव मोनबासो बुजिगोन नोंसोरो होरो दायना बायदिसो नुलायलांबाय आं बे मानसिखौ मानसियानो डिसप्रेसनावसो हाबबाय खोमालै बियो फाससो नांसिगोनदांलै आंना दिरुं गिदिर दंलै हरगोनलां थैनो नागिरबा आं बोखोहैगोनलै आं बानगोनलै ओइ साला दाउब' गुफुराव गोसोम गोनां साला खामानि मावनोसो थिनहरदोंमोन ना नों आंखौ ओंखारबो बाहेराव ओंखाम गरसे मोनजाबोआखै साला बोरो मानसिया बोरो लागायथारगोनलां बेखौबा दिनै नोंखौ